Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो गासैबो मोजां दङ। स' दिनैनि आपडेट एसे आलादा जागोन। बेनो जाबाय अंगनवाडी सेन्टार्स एबा टिचार्सफोरनि थाखाय राङारि अनसुंथाइ 6 लाख 4 लाख 3 लाख आरो सोरबादिया मोनगोन आरो सोरबादिया मोनगासिनो दङ। लोगोसे स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामगोन। बेनो जाबाय नोंथांमोननि बिग आपडेट। दा जायफ्रा बे सेक्टराव नोंथांमोना खामानि मावनाय दङ बा फेमिलिफ्राव स' नोंथांमोना भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामबानो जाबाय। दा जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दा बेफोरबादि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो आरो लोगोसे गुबुन गुबुन जब्सनि आपडेट फैगोन आरो AWC एबा अंगनवाडी सेन्टार्स गोदान लुगासिनो दङ आरो बेयावबो स' नोंथांमोना भेकेन्सि मोनगोन क्लास 8 पासनिफ्राय हमना ला 10 पास लेभेल पारचेस लेभेल। दा जों वमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट अफिसियेल वेबसाइटआव फैबाय जेराव ICDSनि आन्डारावनो दङ बा नोंथांमोना अंगनवाडी सेन्टार्स बेनि गेजेरजोंनो गोबां मिथिनो मोनो। देन बेनिफ्राय जोङो डिटेल्सखौ नायगोन सोरबादिया राङारि अनसुंथाइ 6 लाखखौ मोनगोन बा 2 लाख 3 लाखखौ मोनगोन अके। थ' नोंथांमोना मोनगोन एबा नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ आरो खायसे मोनबाय आरो खायसेया सेकेन्ड लिस्टआव मोनगोन। दा बेखौनो मोनो बेसेबां क्राइटेरिया एबा कन्डिसन दङ जों बे डिटेल्सखौ नायगोन। बेखायनो जों नायनांगोन मोनसे अफिसियेल आपडेटखौ। दा जों अफिसियेल आपडेटखौ नायनोसै फैदो गोबाव खालामा। दि वर्कार्स एबा हेल्पार्स थ' नोंथांमोननो 6 लाख 4 लाख 3 लाख होगोन। नाथाय माखासे कन्डिसन दङ बेनो जाबाय नोंथांमोना रिटायारमेन्ट जानांगोन एबा रिटायार जानांगोन 60 इयार्सआव अके। थ' 60 इयार्सआव नोङो रिटायार जानांगोन अब्लासो मोनगोन। बेनो जाबाय नोंथांमोना वर्कार्स हिसाबै 6 लाख मोनगोन आरो जायफ्रा स्मल अंगनवाडी वर्कार्स सेन्टाराव मावो नोंथांमोना 3 लाख मोनगोन। बेनो जाबाय वर्कार्स हिसाबै। नाथाय हेल्पारा गासैबो हेल्पारफ्रा मोनगोन खालि 2 लाख रांल' मोनगोन। स्मलानो जा मिनियानो जा बा नोंथांमोना अंगनवाडी सेन्टारानो जा। दा लोगोफोर बे जाबाय डिटेल्सआ बेनो जाबाय 60 इयार्सआव रिटायारमेन्ट जानाय जानांगोन आरो जायफ्रा अंगनवाडी वर्कार्स हिसाबै नोंथांमोना गिदिर अंगनवाडी सेन्टाराव मावदों अब्ला 6 लाख रां मोनगोन जुदि 60 इयार्सआव रिटायारमेन्ट जायोब्ला आरो जायफ्रा मिनि अंगनवाडीआव मावदों अब्ला 3 लाख मोनगोन। नाथाय हेल्पार्स हिसाबै गासैबो मिनियानो जा बा नोंथांमोना गिदिरावनो जा 2 लाख रांल' मोनगोन। आरो बेयावबो माखासे कन्डिसन दङ बेनो जाबाय नोंथांमोनाहाय 10 बोसोर बेवहाय साख्रि मावनाय जानांगोन 10 इयार्स मावनाय जानांगोन। नोंथांमोना सिगांनिफ्राय लानानै दासिम 10 इयार्स मावनाय जाथारनांगोन अब्लासो मोनगोन। खोथाया जाहैबाय सोरबा 5 बोसोराव जुदि रिटायारमेन्ट जादोंब्ला बे मोननाय नङा। हमना ला 5 बोसोर मावनानै जुदि 60 इयार्स जाबायबा नों मोननाय नङा। नाथाय नोङो 10 इयार्स नोंनि जयनिंनिफ्राय दिनैसिम 10 इयार्स जानांगोन अब्लासो बे रांखौ मोननो हागोन। एन्ड बेनिफ्राय 793 रिटायार जाबाय अंगनवाडी वर्कार्स आरो हेल्पार्स हिसाबै फार्स्ट फेजआव बे रांखौ होनाय जाबाय एबा होगासिनो दङ। एन्ड सेकेन्ड फेजआव जायना दायो फार्स्टआव नाम गैया बा नोंथांमोना सेकेन्ड फेजआव लिस्ट दङबा स' नोंथांमोनाबो बेबादि सेम कन्डिसन मोननाय जागोन अके। बेनो जाबाय नोंथांमोननि अंगनवाडी सेन्टार्सनि थाखाय मोजां हेल्पफुल। एन्ड बेनिफ्राय स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामसिगोन टि गार्डेन एरियायावहाय 419 दङ जेराव LP स्कुलाव साथामै टिचार होगोन आरो ME स्कुलाव सानैहाय होनाय जागोन। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननिया बेनो जे सेन्टार्स लुफुंगासिनो दङ सेन्टार्स अंगनवाडी AWC जेराव भेकेन्सि ओंखारगोन आरो नोंथांमोननो जेब्ला भेकेन्सि ओंखारगोन आं नोंथांमोननो आपडेटखौ लाना फैगोन।